सुबिदा दं आइजोफोरनि थाखाय खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बे पार्लारनि मुङा जाबाय इउनिसेक्स रिफ्रेश इउनिसेक्स बिउटि पार्लार सिगांहाय एसे गुबुन जायगायाव दङमोन सिमेन्टआवनो खिन्थु जों दायो प्लेसखौ सोलायनाय जाबाय एसे उसुबिदानि थाखाय दायो जों एसे मोजां प्लेसआव फैनो थाखाय नाजानायनि दिनै जों बेसेबांखिनि प्लेसआव मोजाङै जाफुंनो हाबाय मा सुबिदा दं बेयाव सुबिदायाहाय जोंहा बेयाव इउनिसेक्स मोननैबो नालाय हौवासाफोरनि हिन्जावसाफोरनि मोननैबो सार्भिसेसखौ जों होनाय जायो आरो जेरै हौवासाफोरनि खानाय सिननाय खानाय बोनाय आरो हिन्जावसाफोरनिफ्राय गासैबो ए टु जेड सार्भिसेस जेरैहाय मेकआपनिफ्राय लानानै हेयारनिफ्राय लानानै फेसियेल पेडिकिउर मेनिकिउर बेफोर गासै सार्भिसेसखौ होनाय जागोन आरो जोङो मिथिनो मोनो जोंनि ओनसोलफोराव गोबां फिसा फिसा बिउटि पार्लारफोर दङ बारा माने कर्स लायाखै थ' नोंथांमोना बेखौ खुलिनि सिगां बहाबाफोर कर्स लादोंमोन नामा जोङो बेखौ खुलियै सिगां आं 15 इयार्स जाबाय एक्सुवेलि आं सिगां गुजरातआवहाय दङमोन बड'दरायाव बिनि उनाव जोङो बेंगलर पुने बेफोर जायगायाव आं खामानि मावना फैबाय आरो जोंनि जि साथाम जों दङ बिथांमोनाबो केरेलायाव लानाय दङ आंनि जिथुनाखि हासबेन्ड इउनिसेक्स जाय हेडट्रेजार बिथाङा केरेलायाव आरो आंनि बिनानाव बिथाङाबो बेंगलराव कर्सेस खालामदोंमोन बिथाङाबो आठ बोसोर जाबाय आंनि हासबेन्डआबो 10 बोसोर जाबाय आरो आंनि फंबाय सासे फैबावगोन दङ बिथाङाबो बेंगलरावहाय मावदोंमोन दायो गुवाहाटियाव मावबाय थादों फैगोन मावग्राया दायो साथाम दङ जोङो ओमफ्राय फेब्रुवारि मार्चफोरनिफ्राय जों साब्रै जासिगोन आरो रायजोफोरखौ माबा खावलायगोन नामा रायजोफोरखौ बेखौनो खावलायगोन जोंनि पार्लाराव फैनानै एसे जोंखौ सापर्ट खालामगोन जोंनि खामानिफोरखौ जोंजों मावजाफैगोन आरो जों फोरोंनायनि थाखाय दायो जोङो बेफोरबायदि लाथ'वाखै थारमाने उनफोराव जों नायनोसै आरो थारमाने जों टाइमबो होनांगौ जायो बेखायनो एक्जेक्ट जोंनि बे लकेसना जोंहा मेन सारियालि जे स्टेसन थांनाय लामानि राइट साइड लेफ्ट साइडआवहाय जे साइकेल दखान दङ खाथियाव एटाच आरो साइडआव बिटु मबाइल दखान दङ बिनि गेजेरावहाय जोंहा लकेसना सारियालियानो